गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय नोंथांमोनाथ' नैबेखौ सिनायखायो बेनि नामानो जाबाय प्रकाश आरो नैबेनि नामानो जाबाय अनसु दा बिसोर सानैनि गेजेराव मा सोलिगासिनो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो प्रकाशनि मोननैसो सोदोब खोनासंना लाग्रोदो नोंथांमोना इउटुबखौ सोरजिग्राया सोर मानसि अब्ला इउटुबा बिमा बिफा दंगोन ना गैया इउटुबा रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला नहीं सुधरेगा रे बाबा तू नहीं सुधरेगा हीरो बनने का बहुत कीड़ा इन लोग को नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ प्रकाशआ मा बुंदो आरो बेयाव पस्ट खालामनानै गावनि फेसबुक पेजआव मोननैसो फट' आपल'ड होबावदो नोंथांमोना नायदो मा लिरनानै होदो प्रकाशआ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ना लिरनाय मथेब्ला नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ फरायनानै नायबाय जानो हागौ लिरनाय मथेब्लाथ' प्रकाशनि साबस्क्राइबारा अनसुनियाव बारायहैदों होननानै बिथाङा पस्ट होदों सर्टकाटै बुंनाय जाबाय बिनि सायाव अनसुआ मा बुंदो नोंथांमोना नायदो ओइ प्रकाश रानखानाय गाराखौ मानो खुख्लाफिनदो नोंहा नों जाम्बा नङाबा जोबखाथारबाय रावबो जेबोआनो बुङासै सिरि जाबाय नों मानो भिडिअ बानायबावनांगौ बेनि बागै बहुबुलि थुनाना फैदो नामा नोंहा बे रानखानाय गाराखौ मानो खुख्लाफिनदों नोंलाय जाम्बा खिनि एम्फौ खिउरिथां सिख्लाफोरनि जाम्बा जाम्बा भिडिअ होना लागोन गाज्रि मोनजागोन नोङो जि भिडिअ हगारदों बेखौनो होदों मिथिबाय नोंनि भइसखौ आं दाब खालामना होआखै मिथिबाय जाम्बा साला गावनि साबस्क्राइबार फल'वार्सफोरखौ आंसो खमायहोनो बाब माने आं बोना लाबोदोंनो मासे जाम्बालै मालाबा लोगो मोनलायगोन दे बे भिडिअखौ नुनानै अनसुआ मा बुंदों नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जानांगौ बिसोर सानैनि गेजेराव मा सोलिगासिनो दं आरो फंनैसो खोथा बिदि गिदिर गिदिर इउटुबारफोरा बुजिनो रोंला नामा नखथा खोथाफोरावनो बिदि रिप्लाइ होलायनाय माबा होलायनाय बेफोर भिडिअ बानायाबा कन्ट्रभार्सिनि भिडिअ बानायाबा साबस्क्राइब आरो भिउस मोनला नामा ना मा बुङो प्रकाश नोङो लोगोफोर मा सानो बिसोरो बिदि लाबोब्ला बिदि भिडिअ लाबोबा साबस्क्राइबार आरो भिउस मोनला नामा साननैसो सिगां प्रकाशआनो जागायगोनदोंमोन दे प्रकाशआनो जागायनायखौ नुबाय थादो दासान्दि प्रकाशआनो जागायगासिनो दाख्लैबो बे एमजे आरो जेम्सनि सायाव प्रकाशआनो भिडिअ बानायग्रोदोंमोन नोंथांमोना मा सानो आं जेबो बुंनो सानला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालामना हो लाइक खालामना हो बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन लोगोफोर बाय बाय बिमा बिफा दंगोन ना गैया इउटुबा रावबो बिमा बिफानि नङा बोरै बुंनो हाखो बिदिब्ला नहीं सुधरेगा रे बाबा तू नहीं सुधरेगा हीरो बनने का बहुत कीड़ा इन लोग को बिफा नारगासिनो बे बिसिनानि बिफाया सोर नों मिथिगौ बे गान्दुनि बिफा दं नामा गान्दुनि बिफा दं बेखौ बानायदोंना बानायाखै कौन है ये लोग कहां से आते हैं